खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटिउब चेनेलाव गोदान भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै 13 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। फैदो बिदिब्ला मिथिनानै लानि दिनै नोंथांनि साना माबोरै थांगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोनांथार थिरांथाफोर लानो गोनां जानो हागौ जाय नोंथांखौ दुखु आरो गिखांहोनो हागौ। वृषभ राशि। गोबांथार गोहोम गोनां सुबुंफोरनि मददआ नोंथांनि बोसोनखान्थिखौ मोनसे गिदिर थुलुंगा होगोन। दिनै नोंथांनाव गोबां बिबांनि रां थागोन आरो बेजों लोगोसे गोसोनि सुखु फैगोन। मिथुन राशि। गेलेमु आरो गुबुन बायजोआरि हाबाफारिफोराव बाहागो लानाया नोंथांनि गोमालांनाय गोहोखौ बुथुमनो मदद होगोन। गोजाम सोमोन्दो आरो सोमोन्दोखौ फोथांफिन्नो थाखाय मोनसे मोजां सान। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि थाखाय सम मोनगोन नाथाय मावख'नि खामानियाव नांथाबगोन। दिनै नोंथांनि खामानि मावनायनि गोसो गुदुं स्टाइलआ नोंथांनि लोगो मावथिफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ। सिंह राशि। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबुफोर थानो हागौ जाय नोंथांखौ गोहोम गोनां सुबुंफोरजों खाथि सोमोन्दोआव लाबोगोन। कन्या राशि। रंजानो थाखाय बायजोआव ओंखारलांनाय सुबुंफोरनि थाखाय जोबोद गोजोननाय आरो रंजानाय सान। तुला राशि। दिनै गोख्रै मावनाया नोंथांखौ थुलुंगा होगोन। जाफुंसार जानो थाखाय समजों लोगोसे नोंथांनि सानस्रिफोरखौ सोलाय। दिनै मोनायाव मावख'निफ्राय न'आव फैफिन्नाय समाव नोंथाङा नोंथांनि गारिखौ मोजाङै सालायनांगौ नङाब्ला मोनसे जाब्रबथाय जानो हागौ। वृश्चिक राशि। फालांगियाव मुलाम्फाया दिनै गोबां फालांगियारिफोर आरो फालांगियारिफोरनि मोखांआव गोजोननाय लाबोनो हागौ। धनु राशि। सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा उसुबिदा जाहोनो हागौ। जुदि नोंथाङा न'निफ्राय गोजानाव थानानै खामानि मावो एबा फरायो अब्ला बेबादि सुबुंफोरनिफ्राय गोजानाव थानो सोलों जाय नोंथांनि रां आरो समखौ ओरैनो गारहोयो। मकर राशि। खामानि मावग्रा जायगायाव बैसोगोराफोरनि नारसिननाय आरो न'आव बेले-बेजेआ माखासे नारसिनथाय लाबोनो हागौ जाय खामानियाव नोंथांनि गोसो हमथानायखौ हेंथा होगोन। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गावखौ नाङा-फाङा बांद्राय खर्सा खालामनायनिफ्राय होबथानांगौ नङाब्ला रांनि आंखाल जानो हागौ। रमान्सनि थाखाय मोजां सान। मीन राशि। दिनै नोंथाङा गोबां जेंनाफोर आरो बिबुंथिनि फारागथिजों मोगा-मोगि जानांनो हागौ जाय नोंथांखौ रागा जोंनाय आरो गोजोन गैयै मोनहोगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइकबो खालामनानै होदो।